কিহেৰে পুজিম প্ৰভু তোমাক মই নাই মোৰ একোৱেই নাই। स' गासै इउटुब नायगिरि आंनि जे फेमिलि इउटुब चेनेलनि जानानै आङो गासैखौबो बरायहरनाय थाबाय। स' डियार लोगोफोर, दिनै जोङो फै आरोबाव ख्रिस्ट खुगा मेथाइ दोंसे लाबोदों। किहेरे पुजिम प्रभु नाय मोर एकुवे नाय होनदों। आसामिस गीत, आसामिस खुगा मेथाइ। बे गानखौ लिरदों खनदों दिपेन कलिता। बियो गावनो लिरदों आरो गावनो खनदों। स' बुंनायनि ओंथिया बेनो, किहेरे पुजिम प्रभु तुमाक मय नाय मोर एकुवे नाय। माजों खुलुमनो होनदों जिसुखौ? थ' जों जिसुखौ मानो खुलुमनांगौ? जोङो बेयावनो मोनसे प्रश्न जाखाङो। मानो फुजिनांगौ होननानै जोङो बेयाव प्रश्न खालामनो हायो। फुजिनांगौ बेनो जे जोंहा जिसुखौ फोथायगिरि नोंथांमोननो आङो जनायहरनो लुबैयो जे जिसुखौ फोथायनाया बेनो, जोङो जिसुनियाव जोंनि जिबननि रैखा होननाया रोखा गोथार बिजाबाव जिथुनाखि बाइबेलाव जोङो लिरनायखौ मोनो। आरो बियो बे पृथिबियाव फैनानै जिथुनाखि मानसिया पापाव गोलैना दंजोबोमोन, पापजों दङमोन, बे पापनि साजाखौ बियो फैनानै लाफैबाय। जोङो गोदो अल्ड टेस्टिमेन्टआव नायब्ला मोनोमोन, मानसिया पापखौ बै समाव मिथिखायोमोन आरो बै समाव पापनि लागै गोबां बुलि होबोनाय जायोमोन। बेबायदिनो गोथार जाया पाप मावदों, बे पापखौ बुजायनो थाखाय बै इजराइल हारियाबो बुलि होनाय जायोमोन। जोङो बे इजराइल हारिनि माखासे जारिमिनफोरखौ फरायबोब्ला जोङो मोनो जे मसिया ओंखारलांनाय बिजाब, जि बाइबेलनि मोनसे बिजाब ओंखारलांनाय एक्सडास, बेयाव जोङो फरायब्ला मोनो बेयाव जिसुआ माखासे गोबां आयेन होदोंमोन। बे आयेना बिदिनो, जाया पाप मावगोन बेनो गोथार बुलि, मेन्दानि बुलि होनांगोन ना। जाय मेन्दाया प्रथम जानाय आरो मोजां हुस्थ, कुनु बायदिसिना नुरिया नङा, हुस्थ तेजाल मोजां नायनो, जाया पाप मावगोन बे मेन्दाखौ लाबोनानै बुलि होब्ला पापनि गनायखौ बै इजराइल हारियाव जोङो मोनोमोन। इजराइलफोरनि समाव पापनिफ्राय गहोनायखौ जोङो नुयोमोन, पाप मावनायनि। दायो जोङो बे निउ टेस्टिमेन्टआव जि जिसु फैनायनि उनावहाय जोङो बाइबेलाव फरायलांब्ला मोनो, बे जिसुआ जोंनो फैनानै जे मानसिनि पापफोरखौ, गोबां बे इजराइलफोरनि समावबो बिदिनो पाप मावै गोबां मानसि जाबोनायखाय, गोबां मेन्दानि अभाब जाबोनायखाय आरो गोबां जिब जुन्थुनि अभाब जाबोनायखाय बे पापा बिदिनो फैयै दिनै निउ टेस्टिमेन्टआव जिसुआ जोंनि पापखौ बाननो थाखाय बे पृथिबियाव जोनोम लाफैदों। आरो जेरैबायदि मेन्दाखौ बुलि होयोमोन, बेबायदिनो बे संसाराव जोंनि लागै बियो खेबसेल' बुलि जाफैबाय। आरो बिनि बुलिनि जुगिदिनो जोङो पापनि रैखाथिखौ मोनो, पापनिफ्राय गनायखौ जोङो मोनो। जोङो बाइबेलाव मिथियो जिसुनि बुलि होजानाया गावनि थाखाय नङा, खिन्थु गासै पृथिबियाव थानाय मानसि माहारिनि थाखायसो बियो बुलि होजाबाय होननायखौ जोङो नुनो मोनो। थ' बिनिखायनो जोङो जुदिहाय
जिसुनियाव बेबायदि पापनिफ्राय रैखाथिखौ मोनबायब्ला मोननायखायनो जोङो दिनै बे सुजुनाय मेथाइखौ लादों। बे सुजुनाय मेथाइयानो जाबाय थारैनो जोंनिफ्राय जों मोननो गोनां पापखौ जुदि बियो बानस'बायब्ला बियो जोंखौ बलि जानानै जोंखौ बारग' होबायब्ला बेनिखायनो होनदों जोङो माजों बिखौ खुलुमनो जोंनि एसेग्राब जोङो मोननो गोनांखौ बियो जोंनिफ्राय बायनानै लाबाय। जोङो दिनै बिनो मा होनानै फुजिनो हागोन, मा होनानै जोङो बेखौ खुलुमगोन? जोंनियाव जेबो गैया ना, जोंनियाव जेबो गैया। जोङो बेखौ मा होनानै सन्तुष्ट खालामगोन ना? बेनिखायनो बे गानखौ सुजुदों जाय लिरगिरि, बे लिरगिरिया जोङो बेखौ मा होनानै जोङो बिनियाव बेखौ गोजोन होगोन? केहेरे पुजिम प्रभु तुमाक मय नाय मोर एकुये नाय। जोंनियाव जेबो गैया। माजों नोंखौ खुलुमनांगौ? जोंनि पापखौ नोङो रैखाथि होनायखाय रैखाथि होबाय। बेनिखायनो होनदों फै बे गितनि जुगिदिनो दिनै जिसुनि मेसेज, जिसुनि जि मावनाय बेखौ एसे नोंथांमोननो मिथिहोबाय। गाननि ओंथिया बेनो मा होनानै बेखौ दिनै जों खुलुमनो हायो। जोंनियाव जों बिनो होनो थाखाय मोनबो गैया। जोंनियाव जि गुन दं, नोंहा जि गुन दं, बे गुनजोंनो नोङो सन्तुष्ट जादो। खारन बे गुना जोंखौ जोंनि पापनिफ्राय जोंखौ निमाहा होबाय। नोंनि बे गिदिर गुना, नोङो बेबायदि गिदिर गुन लानानै पृथिबियाव फैयामोनब्ला जोंहा पापनिफ्राय रैखाथिखौ जोङो मोननाय नङामोन। ओमफ्राय लोगोफोर, जोङो दिनै बे खुगा मेथाइखौ रोजाबलांनि। गासैबो इउटुब नायगिरि नोंथांमोननिसिम आङो बे मेथाइखौ खननो लागै लाबाय। सुराथ' आंनि बिराद गाज्रिखा, बयबो मिथिखायो। अब्लाबो प्रभुनि जिसुनि मेथाइफोरजों जाया खनगोन इबो प्रभुखौ, इसोरखौ बाख्नायनाय जायो, सिबिनाय जायो होननायखायनो गाराङा गाज्रिब्लाबो, सुरा गाज्रिब्लाबो आङो बे दोंसे मेथाइखौ खननो थाखाय नोंसोरनि खाथियाव लाबोबाय। स' लोगोफोर नायलांदो, बे गानखौ रोजाबनो सुरु खालामजेनबाय। केहेरे पुजिम प्रभु तुमाक मय नाय मय एकुये नाय। केहेरे पुजिम प्रभु तुमाक मय नाय मोर एकुये नाय। खन्तु होआ तुमी निज गुणे, खन्तु होआ तुमी निज गुणे। মই দিনহীন পাপী প্ৰভু, মই দিনহীন পাপী প্ৰভু। কিহেৰে পুজিম প্ৰভু তোমাক মই, নাই মোৰ একোৱেই নাই। কিহেৰে পুজিম প্ৰভু তোমাক মই, নাই মোৰ একোৱেই নাই। মোৰ আছে মাথো এখনি হৃদয়, মোৰ আছে মাথোৰ এখনি হৃদয়। সেই হৃদয়েৰে পুজিম তোমাক, সেই হৃদয়েৰে পুজিম তোমাক। কিহেৰে পুজিম প্ৰভু তোমাক মই, নাই মোৰ একোৱেই নাই। কিহেৰে পুজিম প্ৰভু তোমাক মই, নাই মোৰ একোৱেই নাই। খুচি
মোৰ হৃদয় খুচি কৰা তুমি মোৰ হৃদয় জানিছো প্ৰভু মই দুৰাচাৰী জানিছো প্ৰভু মই দুৰাচাৰী কিহেৰে পুজিম প্ৰভু তোমাক মই নাই মোৰ একোৱেই নাই কিহেৰে পুজিম প্ৰভু তোমাক মই নাই মোৰ একোৱেই নাই थेंक इउ तो डियार लोगोफोर स गाना बेसेनोसै दिनै नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो बे खुगा मेथाइखौ लाबोबाय नोंथांमोना आंनि बे खुगा मेथाइ रोजाबनायाव खोनानोथ' मोजां मोननाय नंखाया अब्लाबो माबायदि खुगा मेथाइ रोजाबनाया माबायदि जादों जाया बेखौ कमेन्ट खालामहरदो स नोंथांमोननि कमेन्टखौ आङो नेना थागोन मोजांथ' रावबो मोनखानाय नङा अब्लाबो कमेन्ट खालामनो थिनबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै स आवगायाव आरो भिडिअ फैगासिनो दङ नोंथांमोना बे आवगायाव जि भिडिअ होनायखौ नुनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम चेनेलखौ शेयार खालाम आरो अल नटिफिकेशनखौ नोंथांमोना थुनानै अल खालामना लाबानो जाबाय जाहाथे सिगाङावनो आं भिडिअ आपल'ड होबा नोंथांमोननि नुजाहैयो स थेंक इउ गुड नाइट बाय बाय